हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे जाथायानो जाहैबाय बेंगालराव जानाय जाथाय। सानै गथ' गोनांखा गथ'नि बिमाया सासे गुबुन सेंग्राजों खारखोमालांदों। खारखोमानानै दा बेनिफ्राय बेखौ हमना दोननाय जादों बेंगलर बर्ड उलपारा स्टेशननिया। दा बिनि आखायाव दङ। दा बिनि गिबि फिसाला फैफिनदों। बेखौ बिदिबा नायलांदो नोंथांमोना, मानो बुजिगोन लासैनो। सिलनि बेसेबां गोबाव जाखो नों लोगो मोननाया? लोगो मोननाया जों रिलेसनशिपआव थानाया सप्तासे जाबाय। दा आं बेनो हगारफिनबाय। बेनो हगारफिनबाय। नेक्स्ट टाइम बिदि खामानि मावगोन नामा नों? ओमफ्राय नोंहा न'खर दंना गैया? दङ। गथ'फ्रा सासे दं, फिसाजो। बेसे गिदिर, खै बोसोर? साराय 4.5 बोसोर जाबाय। दे जाबाय, नेक्स्ट टाइम बिदि खामानि मावनांगौ दे। मोजां सिदा बुं, हो, गलमाल बुंनाङा। बे सोलोंथिखौ बुं, सैथो खोथाखौ बुं। नोङो थांफिनोब्ला माबायै थागोन आरामसे। नोंसोर दा थांनानै बावनो नोंसोर खामानि मावलायना मायो, रायजो राजायासो सिगां नायगोन। गतिके नोंसोरखौ सान्तिखौ लुगैयो ना बेबायदि थांनानै बेबायदि न'खौ गाज्रि खालामनायखौ लुगैयो? नोंसोर डिसिसन लाबानो जाबाय। दा नोङो दा मा सानदों बेखौल' बुंदो। हौवाजों थांगोन ना थाङा? नोंनिया मा नाम? मैना ब्रह्म। ओमफ्राय गामिया? मणिपुर। दिनै दि नोङो बेजों थाफैदों, जेनेबा बेसे गोबाव जाखो बेजों? सप्ता खनसे जाबाय। नोङो दिनै जों नोंखौ हमनाय जाबाय बेवहाय। दिनै नोंसिनि संसारनि मोजांनि थाखाय जों खालामदों दे। दिनै नोंनि फिसायजों नों थांफिनगोन ना थांफिना? संसार जाफिननो गोसो दंना गैया नों? दे बुंदो। नोंनि फिसायजों संसार जाफिननो गोसो दंना गैया? बिदियावथ' मोनो। माने सिरि? नोंनि फिसायखौ नों गनायगोन ना गनाया? नों संसार जानो गोसो दंना गैया नोंनि फिसायजों? नोङो बेयाव बुंनानै जों बेलेग खालामनो। नों गामियाव थांगोन ना थाङा? गामियाव थाङो। गामियाव थांगोन? होमब्ला नोंनि फिसायजों नों संसार जानो गोसो गैया, बेखौ मानो बुंनो हादों? गोसो गैयाबा गैया बुं, नोङो सिदानो। मिथिबाय? संसार जानो गोसो दंना गैया सिदा बुं। दंबा दं, गैयाबा गैया। बुंदो दे, बुंलाय। मिथिबाय? नोंनि गोसोआव मा साननाय बेखौसो जों सोंदों। बेखौ बुंनो हाया? बिनि फिननाया गैया नोंनाव? थांनोसै। थांनोसै? नोङो दा डिसिसन ला, फिसायजों थानो हागोन ना हाया बेखौ बुं क्लियारलि। बेखौसो सोंगासिनो आङो। जोंनिफ्राय बेल'सो नांगौ दायो। थांसै। हौवाजों संसार जानो हागोन ना हाया बेखौ सोंदों। आं दहायनो होनखादों माथो, आं थांफिनगोन होननानै। हौवाजों संसार जानो हागोन ना हाया बेखौ सोंदों उनाव। हागोन हाया? लांनो फैबाय जेला थांसै आं। हौवाजों संसार जानो हागोन ना हाया सोंदों उनाव। थांनोसै। संसार हागोन? हौवाजों थांफिनगोन दा? मा नेक्स्ट टाइमाव लोगो हमबावगोन नामा? लोगो हमला? बायचान्स जुदि नों बेजों लोगो हमबावबा जेनेबा मा खालामगोन? मा खालामो खालामबानो जाबाय। नोंसोरनि गोसो, नोंसोर मा खालामो। नेक्स्ट टाइम बेबायदि जानो मोना दे। हौवाजों थांसिगोन दा? संसार जासिगोन दा? जागोन दे। दिनैनिफ्राय नोङो हिनजावखौ टर्चार खालामबावगोन नामा? खालायलाय, आं बुखायाबो सार। लोंनानै अयथासार खालामगोन? बुवाबो आङो, बुदोंबा थों, आं बुखायाबो टर्चारबो खालायखाया आङो। नोंखौ रायज्लायनो होआखै, नों जि सोंदों बेखौ रायज्लायसै। टर्चार खालायालै सार। लोंनानै आरो आं मानि थाखाय नागिरदों दा? आं हिनजावा गोदाव सोराव बैयाव बारैनो गुबुन हौवाजों बोरैबा लोगो मोननानै बिदि थांबाय। दा नेक्स्ट टाइम आगोर नों जुदि बेबायदि गोदाव सोराव खालामोब्ला आरो बेबायदि नुबावोब्ला जों नोंखौ मा खालामनांगौ? दे, आं नोंसोरो जा साजा होयो आं मानियो। आं मानि थाखाय नागिरदों हिनजावखौ? आं रायजो जानोसो नागिरदोंना दा। नों बिदि नागिरनानै लांफैबाय, दा लांफिननानै आरो जों जुदि गोदाव सोराव बेबायदि खालामबावोबा? खालाया। टर्चार होबाय थायोबा नोंसोरो माबा एक्सन लानो हागोन। आंनाव अलरेडि नाम्बारबो दंखायो आरो मानसिखौ सिनायखाबाय। एबसुआवबो हरनो हागोन आरो। दिनैनिफ्राय आं मोजां संसार जासिगोन हिनजावजों होननानै बुंनांगौ दा। आं मोजां संसार जागोन, आंहा जेबो बेजों प्रब्लेम गैखाया। आं जागोन बेजों। गथ' सानै दङ, गथ' सानैनि इयुननि लाइफखौ नायनानैसो आं बेखौ दा नागिरफैनाय जादों आरो। होमबा जाबायना सार दे।